खुलुमबाय आं गासिबनिसिबो निमाहा बिग्रोनाय थाबाय आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक इउट्युबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा आं बिसोरनि नखरनिफ्राय खारखुमाबोदों बियो नंगौ आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा आरो आंनि नखरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन बेलेगासो नायनानै हरदों हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि नखराव नायफैयाखै बेलेगनि नखरावसो जायबा दालालि बिनि नखरावसो आंखौ नायफैदों आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै जेरैबायदि नेम मथे दं आखाइ हमनाय नेम दंमोन बिसोर बेखौबो खालामासै आंनि नखरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द खालामदों आखाइ हमनो थांलायनाङा होननानै हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ आरो हाबाया बायखांनानै जितु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै गावसोरसो आंखौ लांदों गावसोरसो आंखौ नखरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसन हैयाखै आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै नखरनि फारसे खेल लाया माया गोदानाव जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला नखरनि फारसे उदिस गैयाबा बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि नखरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों आरो बिसोरनि नखरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै आङो जेरै दं एरैनो फैदों बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों मंगलसूत्र खुनानै फैदों आसान खुनानै फैदों होनदों नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै आं जेरै दं एरैनो फैदों आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों आंनि गोदोनायाव मंगलसूत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना आं गावसोरनि सरिथ्रफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि नखरनिफ्राय ओंखारबोनो आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।